खुलुमबाय। दिनै 8 मे 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायो दि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। मानिबा थाखाय रां खरसा खालामनांनो हागौ। थाखानाय राङा जोबस्रांनो हागौ। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। बृष राशि। नांगौ जानायनिफ्राय बांसिन रां खरसा खालामनांनो हागौ। सानै हयै मावनाया गाहाम। बृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। मिथुन राशि। जेखि मावा फालांगियाव राङारि मुलाम्फा खालामनो हागौ। मोजां सान। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। कर्कट राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। गोजोनै सम थांहोनो हागोन। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। सिंह राशि। मोजां खामानि मावनानै थुलुंगाखांनाय मोननो हागोन। फारफ्रोमबो मोजां। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। कन्या राशि। न'नि गोथार खामानि मावनो दङब्ला मावनो हागोन। जौगानाय फैनो हागौ। मोजां सम। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1। तुला राशि। बेराम गोनांफ्रा सांग्रां जानांगोन। हामजानायखौ मोननाय नङा। गोसोखौ हमथा। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। वृश्चिक राशि। जेरैबो रंजा बाजा खालामनो हागोन। जेखि मावा गोजोननायखौ मोनगोन। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। धनु राशि। जेंना जेंसि थानायफ्रा जोबस्रांनाय नङा। गोसो हमथानानै थानाया गाहाम। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। मकर राशि। माबाफोर मुवा बेसाद खहा जानो हागौ। गोसोखौ सान्थि मोननाय नङा। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। कुम्भ राशि। जेबो जेंना गैयै आलो गोजोनै थानो हागोन। फारफ्रोमथिंबो मोजां। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। मीन राशि। फोरबोनि समाव रंजा बाजा खालामनो हागोन। गोसोआव थुलुंगाखांनाय मोनगोन। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै। गोजोन्थों।